न'आ खुला माथो Bibi nua baca. Petreng dari jalan. Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय जोंहा दिनैबो माइ गायदों आरोना ओमफ्राय जोङो साहैनो थांनो नागिरदों थांनो नागिरदोंना जोङो साहैनानै थांनानै फैबाय नै मुरि लांदोंमोन दिनै मटर होआखै माहाय आग्लायबोबाय ओमफ्राय बेयाव खर'खौनो दानबाय थादों आंलाय ओरै पेट्रें खालाम पेट्रें ओरै Wah, petreng terus sampai. Pakai khwthiya आरो सिनिया. ओमफ्राय आङो साहैनायाव ना आखासे खोथिया माइ गायबोदोंमोन ओमफ्राय बे आखासे खोथिया माइ गायनायावनो आंहा बेसे गोबाव टाइम लाखोथाय आखाया बेसे गिदिर मानिमोन ओमफ्राय बेखौनो आङो भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो नागिरदों आरोना बेसे गोबाव लानाय आंना आखासे माइ गायनायावहाय ओमफ्राय दाना जायफ्रा आंनि बे माइ गायनायखौ ओमफ्राय दाना जायफोरा आंनि बे माइ गायनाय भिडिअखौ नायनो गोसो नायलांबाय थादों अब्लालाय लोगोफोर आं बांद्राय स्पिड गायनो हाया एसे लासै गायनायावनो टाइमा गोलाव मानि लादों नङा मुथुआ बानायदों आरोना भिडिअखौ ओमफ्राय नै जों दायो न'आव थांनोसै सान्दुंबो गैया अखाबो गैया रानस्राव बोथोर दैज्लांबाबो दैज्लां बायदि मोनाखै आं मेसेंनि माइ गायनाय बायदिसो मोनदों ओमफ्राय बेयाव बिराद बार बारखादों मुथुआ आंनि खर'खौ दानबाय थादों आं बिदिसो जानानै रायलायनायखौ देखायनोसै आं नायदो लोगोफोर खिन्थु साननो नाङा आरोना गावखौनो बिराद माइ गायनो रोङो होननानै देखायदो होननानै साननो नाङा ना मुथु ओरैसो थांबाय थानोसै आं न'आवहाय फैबाय था मबाइला जि मावखौनो नै आङो माइ गायनायखौ जागायनोसै माने आंनि माइ गायनाया ओरैबायदिसोमोन आरोना बे आखासे खोथियाखौ आङो गायजोबनायावहाय खै मिनिट लागोन टाइमा बेखौसो नायनो नागिरदोंमोन ओमफ्राय भिडिअ लानायानो जायासै जोंना टाइमबो होनो रोङासै ओरैनो भिडिअल' लाबाय बेनिखायनो टाइम खारनायबो गैला बेयावहाय ओमफ्राय आं ओरैनो खोन्थानानै होनोसै जोंथ' बेसे मिनिट लानाय बेखौ मोनथिखासिगोन ना माबा लादों बेसेबां लायमोन 10 मिनिट नङा 6 मिनिट 6 मिनिट लादोंनो आरो कमप्लिट खालामजोबनायावहाय बारा थाब गायनो हायाना आङो माबाबो दङ हाया माबाबोयो मा होनोथाय माबा गोरा हाग्राया माबाला माइ गायबाला माबाय नङा बैदि आखायाव हाबो नङा बिदि दङ ओमफ्राय आरो हायाबो एसेबां मोदोम गैया बेनिखायनो बारा थाब गायनो हाया आरो ओमफ्राय बोथोरा ओरैबादि मोजां जा बार खोलो बारदों बारखौथ' बेयावनो नायनानै सिनायखादों हनै माइफोराबो माबायदि मावसोदो आंना दख'नायाबो फोर बिरलायलायदों ओमफ्राय ना जोंहानि दुब्लियाल'सो दै माहाय दङ नै फोरखौ नाय गायस्रायाखैनो देग्लायनि दैज्लांखौ मा बुंबावगोन नायसो ओमफ्राय आं मा रायलायगोन जादों र' ओमफ्राय आं मा रायलायबावनो आं मिउजिक दामनानै होस्रानोसै देखायबाय आरो जिखिजाया ओरैनो गावनि गायनायखौनो नै आङो बेबायदि गायो आरो माइखौ आं बारा सिदा गाया एसे बोरैबा खुग्लुबहांसो गायो आं बिदिनो गायदावबाय थाबायना बिनिखायनो बेबायदि जाबाय थायो आरो आंना सिदा जानो रोङा नै आखासे खोथियाबाबो गोलाव मानि थांसाबबाय माबाना बियो खासिया खोथियाना ओमफ्राय आरो एसे माहाय गिदिर खादोदि आखाखौ बिनिखायनो गोलाव मानि थांदों आरो गाव जानो आन्था गायबाय आङो आरो जांख्रा खालि गायनोसै सोरबा जांख्रानि भिडिअ नायगोन होननानै आंनाव कमेन्ट हरदों ना
जांख्रायाथ' दा माला जागोन आं बे भिडिअखौ थाब लाबोनो हानाय नङा। जांख्रा जागोन जायगाया ना ओरैबायदि गोरानखा, बै उनथिंजाय हा नुदोंना बेबायदि गोरान आरो माहायबो दै गैया। बेनिखायनो जांख्रानि भिडिअखौ आं लाबोनो हागोन ना हाया जागासिनो। हाब्लाबाबो बिराद गोबाव लागोन नामाथाय, र' नायनोसै आङो माला हायो। जिखिजाया लाबोनो नाजाथारगोन। जामुटुखौ नायलाय लोगोफोर, गायदे दे माबायदि थाबायसोदो, बिराद बादुला। थ' गायदे दे हैनो जा बादुलाखा। बादुला नङा दे न' मुथु, आं ओरैनोसो होनदो, लाजिबाय मुथुआ। नायलाय लोगोफोर, जोंनिथिंनि दुब्लिखौ दैज्लाङावनो बेबायदि जायोना होमबा दुब्लिया, नायलाय इमान गोरान, हनै मोसौफोरसो होलाजोबनानै दोनदों। बेफोरखौ ना दाबायदियाव माइ गायजोबनायसो जायोमोन, ओमफ्राय देग्लाय मालाय दैज्लाङानो बेलेग रोखोमथारना, जोंनिथिं दैयानो गैस्राया, ओमफ्राय गायनोनो हायाखै आरोना, बहुदानो गायनो हायाखै। ओमफ्राय जोंहाना हाया हलाखामोन नालाय, ओमफ्राय बोरिबो दङ। हलाखौ खुनुरुखुम गायनो हाबाय, आरो बोरिखौ गायनो हागोन ना हायाथाय मिथिला, अखा नेनांसिगोन। आरो जोंहाल' गायनो हानानै मा जानो न' लोगोफोर, बेलेगफोराबोथ' गायनो हानांगोन ना। दुखुनांथाव बाथ्रा आरोना। बैथिंजाय मेचिन सारगासिनो, नै फन हरदों। दुब्लिनिफ्राय मोनफैबाय नै जोङो, ओमफ्राय बैयावहाय जोंहानि सजना दंमोन आरो, बेखौनो दालिजों जानोसो होननानै खाना लाबोफादों आङो। जा गोथाव मोनजाथारोना दालिजों संना जाब्ला, मैखारिफोरबो संना जाब्ला जा गोथाव मोनजाखायो। ओमफ्राय नैबेखौ आङो नै दामनो लुगैदों आङो होननानै ओरैनो दामबोबाय थादों आरो, गासानो माइरं मिथिंनियाव दामनाय बायदि दामबोदों आङो। ओमफ्राय नै न' मोनफैबाय। आंना भिडिअ'आबो बेखिनियावनो जोबसिगोन। दाना जायफ्रा आंनि बे भिडिअ'खौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै। जुदि आंनि भिडिअ'खौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअ'खौ लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो। दे बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै, बाय बाय।